जोंसारनि बिफा जगदीश बसुमतारी आरो जनक कुमार ब्रह्मनि बिफा जों ज' जानानै बिसोरो बे जाय पुलिस अफिसार एडिशनेल एसपि सुरजीत सिंह पानेसार बिनि बिरुद्धै बे फेक एनकाउन्टाराव गावनि फिसाखौ गावथारनायनि बिरुद्धै सेरफांगुरि थानायाव बिसोरो एजाहार दाखिल खालामो आरो बे एजाहाराव ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि दफाखौबो होफानाय जादों। मानो होनना बुङोबा बे केसआ ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनाय, ट्राइबेलफोरखौ सिगि सग' खालामनानै ट्राइबेलफोरनि राइटखौ माने फोजोबस्रांनो होनाय बे षड़यन्त्रआव खालामनाय नुनो मोनो। ओंखायनो ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि दफाखौबो बे एजाहाराव होफानाय जादों। दा बे एजाहारा रेजिस्टार जाबाय आरो बेनिफ्राय लोगोसे बे केसखौनो, बे फेक एनकाउन्टार केसखौनो हिउमेन राइट्सआवबो लिरहरनाय जाबाय। बिथांनि बे जगदीश बसुमतारीनि सिगनेसारावनो बेखौ हरनाय जादों हिउमेन राइट्सआव। बे दा हिउमेन राइट्सआबो बे केसखौ रेजिस्टार खालामबाय। दा माने एक्न'लेजमेन्टबो हरबाय, मोनबाय होननानै। दा बिनिफ्राय बेखौ लानानै इनकुवेरि जासिगोन बिनि बिरुद्धै। स्टेट गभर्नमेन्टआबो इनकुवेरि कमिसन बसायखाबाय, बिनि बिरुद्धै कमिसन माने इनकुवेरि खालामगोन। ओमफ्राय डिस्ट्रिक्टनि डिसिआबो मेजिस्ट्रेल इनकुवेरि खालामनो अर्डार होखाबाय। दा बिसोरबो इनकुवेरि खालामसिगोन। बे इनकुवेरि खालामनायाव बे माने पुलिस अफिसार एडिशनेल एसपिआ जुदि अफिसाव थाबाय थायोबा, बाहाय थाबाय थायोबा बियो इनफ्लुयेन्स खालामगोन। बियो माने माबाखौ इनकुवेरि खालामनायखौ इमपार्शियेल खालामना होनाय नङा। बियो माबा खालामगोन, अबस्ट्राकसन खालामगोन। आरो बेनिफ्राय माबा एभिडेन्सफोरखौ, साखिफोरखौ बियो माने साखिफोरखौ बियो माने डिस्टर्ट खालामनो हागौ, डिस्टर्ट खालामगोन। बिनिखायनो बे इनकुवेरि खालामनायनि आगोलाव, इनकुवेरि माबा स्टार्ट खालामनायनि आगोलाव बिथांखौ बे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव ट्रेन्सफार खालामना हरनांगौ होननानै, आरो हायोबा ट्रेन्सफार खालामनानै बेखौ डिसमिस खालामनानै दोननांगौ होननानै जोङो माने चिफ मिनिस्टारनाव माने आर'ज बिलाइ हरनाय जाबाय, दिनै फाथायहरनाय जाबाय। आरो बिनिफ्राय माने बे चिफ जोङो बे आर'ज बिलाइखौ दिनै माने फाथायहरनाय जाबाय।